Bye bye everything. Hey. लोगोफोर नायदो बेसे मानसिफोरा सिनेमा नायनो फैदों थैसाम टुखौ नायनो फैदों जों लोगोफोर पाबय डिजिटेल सिनेमा हल बिश्वनाथ सारिआलियाव दे लोगोफोर नै नायदो गोबां मानसिया नायफैदों नायदो बहुत भिर जादों नै बेथिं जाहैबाय गारि दोनग्रा पार्किंआ जाहा गारिखौ दोनना लाहै देलाय फंबाया बिथिंजाय फंबाय फैदों हासबेन्ड फैदों आं फैदों लोगोफोर नायदो जों थैसाम टुखौ नायनो फैबाय जों लोगोफोर बिश्वनाथ सारिआलिनि सिनेमा हलाव जों दा हाबलांबाय थादों नै टिकेटाबो नै दै दानखाना लाबाय जों नाय डिजिटेल पाबय डिजिटेल सिनेमा हल थैसाम टु नायनो नै जों दा फैगासिनो दङ गोजौआव नै बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सारिआलिनि पाबय डिजिटेल सिनेमा हल नायलांनिसै दिनै लोगोफोर फार्स्ट टाइम बेयाव फैलायबाय बर' सिनेमा नायनो थैजासिम जानांगौ फानसिनो बिदि हालौ मैलुं जानायावनोथ' मैदेर बादि जाबाय मानसियाथ' जानो होननानै उजिफैदों दा जायै जायै थैलांनो होननानै उजिफैदों आंनिखौ जाबावोबा फैलायबाय आं फंबाय जाहा उन्दै फंबाया बेयाव रुमाव थाफैदों बे रुमाव आं फैदों दिनै फार्स्ट टाइम रुमखौ नायफैदों जों गासैबो फैनानै रुमखौ नायफैदों लोगोफोर नायदो बिश्वनाथ सारिआलियाव बिएड कलेजाव एडमिशन लादों नालाय बेहायनो माने थाफैसिगोन थाफैनो थाखाय बे रुमखौ नैबे रुमखौ लाफैदों दा जों बेयावनो दंफैथ'यो लोगोफोर बेलाय बिथाङानो जाबाय जाहा फंबायनि मालिकआ दा न' मालिकनि बर्तमान जों जाहा फंबाया थाफैनो ओंखारदों बेहायनो नै बिथिंजाय बे जाहैबाय नायदो हेलो जिष्णु हाय बेनो जाबाय जाहा फंबायनि मालिक जाहा फंबाया दा फैनानै नैबेनो जाहा फंबाया दा न' गोदान भारा लाफैदों लोगोफोर बेयाव बिएडआवहाय एडमिशन लादों नालाय बेनि थाखाय रुमावहा भारा लानाय बेनो जाबाय मालिक दादा আপোনাৰ তা ন কেতিয়াবা আকৌ ষ্টুডেন্ট এনেকুৱাকৈ ৰুম বিচাৰে তেতিয়া আকৌ পাব ন দাদা পাব এই বে দাদা মানে বহুত ভাল মানুহজন কোনোবা যদি এনেকৈ পঢ়িব আহে বিএড কলেজে হওক বা যিকোনো কলেজ স্কুলত পঢ়িব আহিলে মানে যাতে আহিহিনি ভাড়া ল'ব পাৰিব আৰু এয়া গাঁও ঘৰখন দেখুৱাই দিম মই বাৰু एफाले जागाবিলাক लोगोफोर नायनो हागोन बे गोजौआव जागासिनो दं दा रुमफोरा बेलाय जोंनिया बिथिंनो हाबबोदोंमोन जागाफोरखौ नायनो हागोन नै बिश्वनाथ कलेज नायदो लोगोफोर बेनो जाहैबाय बिएड कलेजा बिश्वनाथ सारिआलिनि बिएड कलेजा जों दा बेयावनो फैदों बाहेरासो देखायबाय आङो भितराव हाबथलिया प्राइवेट गंसेयासो दे बे लोगोफोर प्राइवेट बिएड कलेजासो नै बे जाहैबाय कलेज
बिश्वनाथ महाविद्यालय बेनि खाथियावनो बिएड कलेजनि खाथियावनो बे बिश्वनाथ सारालिनि महाविद्यालय कलेजाबो जानोसै जों दा लोगोफोर आसामिस थालि नै बिथिं जाहैबाय साटनि होदो कुन्दुलि होदो नै बिथिं बडि बे भिन्डी फ्राय आरो नै माबा नै आलु बाथोन जों दा जानोसै लोगोफोर सिनेमा नायनानै गोबावबो जाबाय ओंखामबो उखैबाय ओमफ्राय जों दा ओंखाम जानो बेला बिथिं फंबाया लादो जोंहा पुलाव बिथिं आंनि ओंखाम बिथिं नै जिष्णुआ जागासिनो दङ गोजौ जना लाबाय जिष्णुआ आरो बिथिं जाय नै फंबाय स्टार्ट जागासिनो दं ओमफ्राय बिना पुलाव जादो नै लोगोफोर जों दा नै फैगासिनो दं न'आव मोनफैबाय जों दा जिया भरालि दैसायाव मोनफैबाय लोगोफोर जों थांदोंमोन बिश्वनाथ सारालियाव फंबाया बिएडआव एडमिसन लादों नालाय एडमिसन लानायाव थांदोंमोन जों रुम लानायखौ नायनो बेहायनो बर' सिनेमाया सोलिबाय थादों होनना खोनानानै जोङो बर' सिनेमाबो नायबोखाबाय लोगोफोर दा सोलिबाय थानाय थैसाम 2 एक्टर बिथां रबि नार्जारि बिथांनि बे थैसाम 2 सिनेमाखौबो जोङो नायखाना फैबाय ओरैबायदि मोजां बिदा बिनानावनि अनलायनाय न'खरनि अनलायनाय ओरैबायदि नायनानै मोजां मोनबाय लोगोफोर नोंसोरबो नायनो हागोन नायहैनो हागोन लोगोफोर ओरैबायदि मोजां सिनेमाया नायनानै गाबनाबो लाबाय आं बिराद गाबनोबो ओंखारबाय दुखुनिबो आं माब्लाबाबो बिदि सिनेमा नायनानै गाबफेराखैमोन नाथाय दिनै आं बे सिनेमाखौ नायनानै गाबनो ओंखारबाय बिसोरनि अनलायनायखौ नुनानै बिसोरनि दुखुखौ नुनानै आंबो दुखु जाफालायबाय लोगोफोर नोंथांमोनाबो थांनानै नायहैनो हागोन जोंनिया खाथियाव गैया नालाय खाथियाव देखायाखै बेनि थाखाय जोङो थांनानै गोजानब्लाबो जोङो नायनानै फैखाबाय बिश्वनाथ सारालियाव लोगोफोर आं बहा दङ दा जों मोनफैबाय जों दा जिया भरलि तेजपुर जिया भरलि नैया लोगोफोर बेसे गोलाव नायदो रै बिथिं नायलांदो लोगोफोर आं दा बेहायनो दंथ'यो मोनफैबाय नै देखायलांबाय आं नायदो फुङावनो थांनायमोन मोनालायबाय जों दासो सफैबाय लोगोफोर